हेलो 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 बे भाषाखौ निश्चय नोंथांमोना मिथिखागौ सोरनि भाषा ओमफ्राय बे सेन्टेन्सआ ससियेल मिडियायाव प्राय भाग गोसारग्लांनाय नुगासिनो थायो आरो मेक्सिमाम खुगा खुगा बे सेन्टेन्सखौ फामि बिबार लानानै सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनायबो नुयो रायखांग्रा नुनो मोनदों आरो दायो बिथाङानो दं आंजों माबायदि सफैखौ क'क्राझाराव दाखालि हर थाबायनो सारा लिंहरबाय आंखौ माने सारनि लिंनायखौबो आङो नेवसिनो हाया आङो बेनिखायनो बिराद गाजा गोमजायैनो मैया माने बिजिमोनब्लाबो आङो मैया सफैबाय ओमफ्राय मोजाङैनो सफैदों ओमफ्राय बिराद मोजाङै वेलकाम खालामनानै मोजाङैनो थाहोदों जानाय लोंनायफोरखौ बिराद मोजां खालामदों आरो माने बे हेल' हेल'आ माने ससियेल मिडियायावहाय बिनि खेथ्रआवथ' आङो रायजो राजा नोंथांमोनखौनो हामबायबावो ओमफ्राय बे साबायखर बावनायखौथ' आङो माने हाजासे साबायखर बावबाबो बे जोबनाय नङा मानोना आङो दायो जेरावखि थाङा मानो आंखौ बयबो सिनायो ओमफ्राय सोरबाफोर जेन रायनो हायाबाबो माने माथो होनो हायाबाबो सोरबाफोर हेल' बुंना होयो आरो खाथियावनो बेफोरखौनो बिराद मोजां नांदों दा एसेनि सिगांनो आङो गौरां पार्कआव हाबहैदोंमोन बेयावबो गोबाङानो उन्दैफोराबो आंखौ सिनाय मोनदों आरो आङो उदालगुरियावबो बे कनफारेन्सआव थांनायाव गथ'फोराबो आंनि भिडिअखौ नायो होननानै आङो खोनानो मोनदों औ हेल' आंखौ नुनानैनो माने बिफाफोराबो बुङो आरो हनै हेल' आदैया होननानै आरो बोरै फैया बे कनसेप्टआ बर' भाषाखौ बोरै जागायजा आच्छा बर' भाषाखौलाय आङो उदालगुरि आङो स्कुलाव थादोंमोन नालाय डायमन्ड इंलिश स्कुलाव हस्टेलावनो थादोंमोन आङो उदालगुरियावनो डायमन्ड इंलिश स्कुलाव थ' बेयावथ' बे सिमसाफोराबो मोनसे डायलग होफैयो आरोना बिसोरबो बर' रोंखायो नालाय थ' बिसोर मा होनना सानोमोन बिदि बुङोमोन बिसोरो पेरेन्टस गार्जेनफोरा जाहा बाबाखौ इंलिस फोरोंनो होननासो बेयाव दोनफैदोंमोन बर'आसो पाका जाबाय होननानै डायलग होयो आरो बिसोरो बे नंगौआनोखा डायमन्ड इंलिश स्कुला जुदि सोरबा फरायहैयोबा बर'आसो पाका जायो आरो माबायदि आवगाया इउटुब बा ससियेल मिडियायाव माबायदि फैया इउटुबावथ' आं प्रथम जेनेबा इउटुबाव पपुलार दा जेनेबा बर'नि चेनेलावथ' आंना जेनेबा सानथालिबो मोनसे चेनेल दंखायो दा बर'आव मोनसे आङो सेरगाव थांदोंमोन अरुणाचलाव बे आपेल थाइसेखौ नुनायनिनो दुखुजों आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो आपेल गैले होननायखौ आङो एसे खोनादोंमोन कि चिराङावलायनो बिदि रायलायो गैलाखौ गैलेबो बुङो थ' आङो बिदि सेरगावआव थांनानै बुंहैदोंमोन आरो लाइनफोरा बोरै मोनथाय खिन्थु बे लास्टनि लाइना एसे गोसोआव दं आरोना आपेलानो गैले जाबायमोन थ' बेनिखायनो मानसिफोरा गोबाङानो बेखौ चिरांनि मानसिफोरखौ बिराद टेग खालायलायदों आरो थ' बिदिनो ओमफ्राय बेखौ नुनानैनो आङो सानदों कि मोनसे चेनेल खुलिनोसै बर'आवनो रान खालामो नोंथां चेनेलखौ नङा होमबा औ जायनि थाखाय पपुलारिटि बांबोगासिनो दं ओमफ्य प्रफेसन हिसाबै नोंथाङा दा मा खालामो प्रफेसन हिसाबै दा गोबाङानो सोंगासिनो दाथ' आङो खोन्थाथ'गोन ना खोन्थाथ'ला एसे आंनि चेनेलावनो खोन्थानोसै दसे एसे गोबावनि उनाव गाज्रि मोननांला दा गोबाङानो एसे साहित्य सभानि स्पिचखौ जुदि खोनायोब्ला बेयाव एसे बुंदोंमोन दायो खोन्थाथ'वाबा गाज्रि मोननाय नङा दा आदाया क्वालिफिकेसन फरायनाय स्कुल डायमन्ड उदालगुरियावनो फरायदों बेनि उनाव ग्रेजुवेसन हायार सेकेन्डारि ग्रेजुवेसन दरं कलेजाव बिनि उनावनो बे क'क्राझाराव फैदों आङो मास्टार डिग्रि MSc खालायबाय बिनि उनावनो बे बि एड कलेजावनो गभ सिटियावनो BEd खालायबाय बिनि उनाव MAd खालायबाय बिनि उनाव दायो उदालगुरियावनो थांफिनबाय आर'नाइ कलेजावबो बेयाव मावदोंमोन बोसोरब्रैसो क'क्राझारनि आर'नाइ कलेजाव नायदो होमबा हेल'आ अनलि माने ससियेल मिडियायावल' पपुलार नङा लेखा फरायावबो MAd सिम सहैनाय ब्रादार बड'लेण्ड हेमब्रमआ
हेल' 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 रायजो राजा नोंथांमोन दा भिडिअ एसे रायलायबाय नालाय थ' दिनैनि भिडिअखौ एसेबावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आदामोनखौबो गोबां माने साबायखर बावो ओमफ्राय नोंथांमोनखौबो साबायखर बावो बिथांमोनखौ लोगोसे आंखौबो अननाय होनायखाय थ' बेनोसै लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बेनोसै बयनिसिमबो Thank you. जहार लास्टआव सानथालियाव बुंजागोन मा जतकु जहार